तो नैबे बिमादै जोंहा गणेश बिमा बियो सारादुनि बिराद मानसि दंथारखायो नै दा जिरायनानै सिथ्लायावबो उन्दै बियो गणेशआ ओमफ्राय बिसिनि बिफाया दायो रुंसारि जाबायखौनो होननांबाय आंना सारन्थाइ गावनानै गबाय दै गबाय ओरैबाय देखाय नाय गाइस खनसे सिननायाव आङो दै गहोखायो नै नाय लोगोफोर नामगानि पुरबा गिदिसिनो दिनै आरो खनसे फिनसे फरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअआव तो लोगोफोर बे साननैसोआव मानोबा भिडिअआ आंना एकदम एसे इमोसनेल बिदि जागासिनो दै तो बेनि थाखायनो दिनै एकदम एसे एक्सट्रा लाबोनो सानदोंमोन खिन्थु बेबो जाफुंनाय नंला बायदि मोनबाय आं मानो होनना बुङोबा आंनि लोगोनि बिफा जाय नोंथांमोना मिथिखायो आंजों थाफाबाय थायो जे सासे हेन्डसाम बय जोंना गणेश भाइया तो बेनि बिफाया दाखालि माबाबाय आरोना थैबायखौनो होननांगोन आंना दायो आंजों बेरायफानोबो मोनाखै बेनि थाखायनो दाखालि जिथु कार्बि आंलंआव थांदोंमोन ना गाइस आङो बे कार्बि आंलंआव थांखालिनो माने बेनि बिफाया माबादों आरोना एसे गोसा जाखादोंमोन बेरामा आरोना तो आरो बियो जुदि आंजों कार्बि आंलंआव थांफानायबाबो एसे रिक्स जाखासिगौमोन आरोना बेखौ नायनो थाखाय बिफाखौ नायनो थाखाय रावबो गैया जागौमोन आरोना बे बेराम जानाय समाव तो बेयो थाङैयानो हामदों आंजों बे खालि आरो बेबायदि जागोननि थाखायबो थांफ्लाङाखै खोमा मालाबा इसोरफोरा बिराद टाइमखौ मिलायनानै खामानिखौ मावहैयोना मानसिफोरखौ आरोना गाइस आं दायो लाबोदों R15 बे भाइनिनो आरोना गारिया आंनिखौ लाखिदों बियो माने आंनिखौ बियो माइरं लायो ना मा होनदों गावनियाव थिखांनो हाया नालाय बेयाव गारियाव माइरंखौ ओंखायनो गावनिखौ आंनो हरबाय आंनिखौ लाना थांबाय आरोना गारिखौ बियो आं दायो थांग्रोनो नागिरदों नावकाटा सकआव जोंनि खाथिनिनो फिसासा सक नङा होमबा गाइस आं नोंथांमोननो सिगाङावबो देखायदों थ' बेयाव आङो खानाय सिननो थांनि थ' खानाय सानाय सिनखांनानै एसे साफा जाग्रोना लानि बेनि उनाव लायलांदो नोंथांमोना माबायदि जायो ब्लगा जोबजासिम दे गाइस दे रेटिमा बेनाबो रेटिमा गोजा बिराद सिनार नुखायो दा गाजा नुखायो गारिखौ ना थ' चलो रेटिमा भाइका रेटिमा मेरे साथ चलो आज आं लाना थांसै दिनै बेखौ गोग्गामनो ओरै थांगोन गाइस लामाया नै बेथिंजाय ओइथिं फैदोंमोन ओरै जोंनि गामिया बिथिं जायोना ओमफ्राय बेथिंजाय मेन रड बियो ओरैजाय गुवाहाटि मोनहैबाय ओरैजाय नावकाटा मोनहैबाय आरोना गाइस नै रडआ तो लोगोफोर दायो आङो डाइरेक्ट माने नावकाटायाव खानाय सानाय सिनखांनानै फैबाय आरोना मानो होनबा बेफोरखौलाय माथो देखायबाय थानो खानाय सानाय सिननायफोरखौलाय ना जाम्बायासो देखायो होननांसिगोन दायो ओमफ्राय आं थांनो नागिरदों भाइमोननाव जाय भाइना आंजों दाखालि थांफानो हादियासै कार्बि आंलंआवथ' बिसिनि बिफाया माने रुंसारि जाबायखौ होनजायो आरोना गाइस थ' बिसिनि न'आव हाबैनि आं दायो नोंथांमोननो देखायगोन आं सोर भाइनि खोथा बुंदों नोंथांमोना सिनायखायो एक्सुवेलि गोबाङानो कमेन्टबो खालामदोंमोन सिख्लाफ्रा बिराद साइसनि नोंनि लोगोआ हेन्डसामथार होननानै थ' नायदो दायो दिनै दे थ' नै बेनो भाइया जोंना ओमफ्राय बिसिनि बिफायाना आरोना दाखालि आं थांखालिना जादों ना भाइ कार्बि आंलंआव थांखालि आङो फार्स्ट हरनिफ्राय ना थ' बेबो थांफानोसो नागिरदोंमोन आंजों ओमफ्राय थांफाना लानायमोनबाथ' बिराद प्रब्लेम गोलैगौमोन आरोना फैसा फादारखौ लांनो मेडिकेलाव लांनो मानो रावबो गैया जासिगोन ना हाल्लानो थ' मा बुंनो आरोना गाइस मानसिनि लाइफ दानो दङ दानो गैया मा जाब्रबो नुवाखै थ' बे भाइया थांना होनायबाथ' बिराद प्रब्लेम जासिगोन ना थ' नैबे बिमादै जोंहा गणेश बिमा बियो गासिनो आरोना सारादुनि बिराद मानसि दंथारखायो नै दा जिरायनानै सिथ्लायावबो थिं नायनो हागोन जोंना गणेश नानि बिसिनि माने फादारनि बन सिनगासिनो सारादुनि थाखाय बिराद मानसि दङ नै दा ना आख्लायगासिनो गाइस दिनै माने जोंहा गणेश आंनि लोगो जाय नोंथांमोना मिथिखायो गोबाङानो आंजों माने बेरायफाबाय थाखायो नालाय बियो क'क्राझाराव थांनायावबो आंजों थांफादों दे बियो गणेशआ ओमफ्राय बिसिनि बिफाया जिथु दायो रुंसारि जाबायखौनो होननांबाय आंना थ' रुंसारि जाबाय बेनि थाखाय दिनै सारादुनि बन सन सिनगासिनो आरोना थ' मिथिया बे साननै सम माबा गासै जिथु जेसेबां जाथाय जादों बेफोरखौ एकदम सेड निउस आरोना मानो होनबा बिसिनि फादारबो रुंसारि जाबाय ओमफ्राय जोंहा बाबुआबो बोरैबा जाबाय आं माने कार्बिआंलंनिफ्राय जे फैदोंना थ' बे दिननिफ्राय एसे बेलेग बोथोरखौनो सोलायनाय बायदि मोनबाय आरोना ओमफ्राय आरो दा निउस मोनदोंना नोंथांमोना जिथु सारन्थाइ गावनानै सानै मानसिनि जिउ खहा जानाय जोंहा बङाइगावआव ना मा जादों होनदों आरोना थ' आरो दा बायदियाव एसे सेफटि थाखादों नोंथांमोनाबो मानो होनना बुङोबा दा बायदिनि अखानि माबाफोरा एसे बेलेग जायो आरोना सारन्थाइनि स्टाइलफोराबो बिराद गिथावना जाखायो आंथ' सारन्थाइ गावबा मोफ्लामबाथाय सांसिङावसो हाबखायो आं डाइरेक्ट खोथा होनलाय गाइस एसे बोरैबा मोनोना आं गियो आरोना बयनिख्रुइबो गिख'आ आंनो ना गाइस जियानो जा बेनोमोन जोंहा भाइनि जिथु बिफानि रुंसारि जानायनि थाखाय दा सारादुनि थाखाय बन सिनगासिनो दिनै बा खामानि मावदों रायजोफ्राबो जयैनो मा बुंनो आरोना जोंलाय थांनो गोनांखामोन खोमा थ' थांबाय बेनि थाखायनो दा बेखौ लाखिनो होनबाबोथ' जोंथ' हाया ना गाइस खागज बिसिदो माने बुट रुनाय ना गोथां
जौ सेरेबदो गामि गामिनि जों गामिनि नाथकुसिनि बुरिफोरखौ नाय बिराद साइसनि बुरिबाबो सोरबा हाबा लाफिनोबा लाफिननो हागोन टेनसन गैया होनलाय सिन्था गैया नैबे बेसेबां गोजौ नोंथांमोना मिथिगोना गाइस बेनि माबाया गोजौआ बेसेबांलै 6 नि बारगोन ना दावला हा बेसेबां 6 पॉइंट सामथिं दङ आरोना ओरैबायदि गोजौखा खिन्थु मबाइलाव एसे गाहाय नुयो दे गाइस नायना ला मानसियाबो हेन्डसामानो एसे करियान स्टार बायदि नायनो हागोन लागाव नैबे आरो गोजनि नानि गोदान गोजनि फाग्लासिनो नगाय सिदानो अख्लाय दुखै लागाव सारादुनि थाखाय बिराद लाहार फाहार जोंहा 5 मिनिट आयौ होबायमोन नै थांबाय खेला दावला नोंनि आथिंखौ ससे दानस'खानो नागिरबाय बे नों बाराद्राय गोजौ ना मानसिया खनसेयावनो होयो माथो खनसेयावनो होयो माथो नोङो लागाव ओइ अख्लाय लागाव खारस्राजोब्बाय असेमा येस फन सिननो फैनाया बिराद गेलेबायसो थादों नैबे सासेया नायाबानो बिराद सियाल बियो सिनाखै दे गाय सिनाखै थदसेबो सिनाखै बियो ओरैनो नाटक बेखौनो दाय गावानो नै बेयावनो जायगायावनो थाबाय थायो बियो बिराद सियाल बे गणेश भाइनि दोनग्रा फुङाव सिखारबानो हाबफैयो बियो गणेशआ दोनग्रा जायगा बियो ओइ बे नोंनि दोनग्रा नंगौ दोनग्रा बेनि भाइनि ओइ बे दोनग्रा मायावनो दोनथामना बेबायदि सिदा सिननाय नाय गाइस नाय आं सिनायखौ माबोरै सिनगोन सिनखावगोन आं बेखौ दै गहोलायगोन आं सिननानै गबाय दै गबाय ओरैबाय देखाय नाय गाइस खनसे सिननायाव आङो दै गहोखायो नै नाय लागाव सिंथि गदोना दैया बेथ' गैया दासो हादों नै खिन्थु आं बेखौ सिनखावला बे बना गाबदों बिराद आंखौ सिनजानो गिनानै ओंखायनो दै गलायलायबाय बेस्रा मेगन मोदैया नैला ना गेसाव जाग्रा सासे फैदो आरो होलाय देलाय हायनाया नायनो आं खनसे दे हो नायनि रुवाखौ जरखौनो होआ नामाखै गाइस बिराद फाल्थुखा देनजार गाजा गाबोन बाबो सिंखावनो हानाय नङा बेयो ना गेसाव जाग्रा भाइ लागाव थांसिगौमोन जेबाबा बेनि थाखायनो बे साननैसोआव भाइया आंजों बेरायफानोबो मोनाखै बेस्रा समबो मोनाखै खामफ्लायावबो जिरायनो मोना ना बेबायदियाव चेयारफोरावबो जिरायनो मोना थ' जिरायनो मोनथ'वाखै आरो ना थ' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै ना मानो होनबा इन्टारेस्टबो मोनाखै जानांगौ नोंथांमोना मिथिखादा आङो थ' बिराद बोरैबासो जालांबाय भिडिअफ्रा जियानो जा आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव बिराद इन्टारेस्टिं जागोन होननानै नोंथांमोननि थाखाय जेसेबां हाजासे नाजासिगोन आङो नोंथांमोनखौ इन्टारेस्ट खालामनो थाखाय भिडिअआव दे थ' जियानो जा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिबा बाय गाइस बाय